हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबावबाय। दायो जोङो आलु गायनायाव जोङो दा औवा बेरा होनो नागिरदों नालाय, ओमफ्राय दा जों औवाखौ दानखांबाय। दानखांनायजों लोगोसे जोङो नै बेराखौ सिंखावनानै लाबाय आरोना, नै सिंखावखांजोब्बाय। ओमफ्रायो दायो जोंनि सान्दुंआबो गोसाथार, मेंलायलायबाय आरोना, बेनि थाखाय जों दा दसे थाथ'दों आरोना। दा जाखांनानै मावनाय जायोना, दा मावनाय जायो, दसे थानानै मावलांसै आरोना। नायबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा, आरो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै गालां आरो अनोबा। आलु थिलिया बैनो, बे गासिबो जोंनि आलु थिलि। सान्दुं गोसाना एसे ब्लार बोरैबा नुदों आरो। दा नोंथांमोनहा नायनो गोसो दंबा दाहाय भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामलांबाय था आरोना, आंनि चेनेलखौबो। बेजों लोगोसे नोंथांमोननि अननायाव जाहाथे थाबैनो 1K खालामना होयो, बिनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै जासिहरनाय थाबाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आरो। नै औवाखौ दानखांबाय, दानखांजोबनानै जोङो जमा खालामनानै दोनखाबाय। ओमफ्राय माखासे सिंखावबाय आरो, नै सिंखावखांबाय। ओमफ्राय सिंखावखांनायजों दाहायो बेलासियाव दुमनोसै आरोना। दा सान्दुं गोसा, ओंखायनो एसे बालायलांबायबो आरो, सान्दुंआ बिराद गोसानो। नायलो लोगोफोर, बैनिफ्रायनो आं औवाखौ दाननाय जादों आरोना, बैनिफ्राय दानदों आं। बाव दानखांजोब्बाय आरो, सान्दुंआ बिराद गोसा खारो। आलुआ नै आलुआ रज'बायानो, फिसा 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 रज'हांबाय नै, गासिबो रज'जोब्बाय नै आलुआ नै बेनो। नोंथांमोना नायनो हागोन नै आलुआ देरबायानो। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। आलु, बान्दा कबि, लाफा, बेसर, ओमफ्राय नैजाय फुलकबि, बान्दा कबिनिबो गायनाय जादों आरोना। नै नोंथांमोना नायदो आरोना, बान्दा कबियाबो